गराय गारिजों खावदों गोबां बिबांनि बेसेन गोसा दंफां। खेबसेनो गोबां बिबांनि दंफां खावनाय गंबा गराय गारिफोर हमजादों। बतझरा साथागुरियाव खेबसेनो गंबा गराय गारिजों लोगोसे गोबां बिबांनि दंफां हमदों। मिन्थिनाय बादिब्ला गोबाव समनिफ्रायनो दंफां सिखावफोरा बतझरा ओनसोलनि महामाया बेन्दोंनि हाग्रायाव गोसोबायदि सिखावै दंफांफोरखौ फोजोबस्रांगासिनो। बेखौनो सुलुं लानानै खारा दाहात हाग्रा बिफानजों लोगोसे आरो बगरिबारि पुलिसा गोख्रों राहायै खावना लांबाय थानाय गंबा गराय गारियाव गोबां बिबांनि दंफांफोर हमनो हायो। नाथाय पुलिस हान्जानि फैनायखौ मिन्थिनानै गुदु हाग्रानि गेजेरजों दंफां सिखावफोरा सिरि सिरि खारखोमालांजोबो होननानै रोखा फोरमायदों। আপনার নামটো কি আছে? আমার নাম শঙ্কর কুমার ঘোষ। আজি কি ধরেছে? আজি কাঠৰ 5টা গাড়ী ধৰিছে। কি গাড়ী? ঘোড়া গাড়ী? ঘোড়া গাড়ী। ক'ৰ পৰা ধৰিলে? এইটো ছাতাগুৰি কালী মন্দিৰৰ ওচৰৰ পৰা। কেনেকৈ ধৰিলে? এইটো ইহঁতে আমি বাহৰ পাতে আছিলোঁ কালি গম পাই। তাৰপিছত ইহঁতে বেলেগ ৰাস্তা দি গুচি যায়। তাৰপিছত পুলিচে আহি আমাক সেইটো হস্তান্তৰ কৰে। তাৰপিছত আমি লৈ যাওঁ। মানে আপোনালোকে খবৰ পাই বাহৰ পাতে আছিল? বাহৰ পাইছিলে। তাৰপিছত সেইটো ৰাস্তাত নাহিল নেকি? সেইটো ৰাস্তাত নাহিল, বেলেগ ৰাস্তাতে আহিছে। তাৰপিছত আপোনাৰ পুলিচে ধৰিলে? পুলিচে ধৰিছে। পেট্ৰলিং পাৰ্টি নেকি? পেট্ৰলিং পাৰ্টি ধৰিছে, ধৰি আমাক খবৰ দিছে? খবৰ দি জনাই দিছে, ইহঁতে ধৰাই দিছে। কি কাঠ ধৰিলে? এইটো 5টা গাড়ীৰ ভিতৰত 3টা কেঁচা চাল আছিল আৰু 2টা নন চাল আছিল। 2টা নন চাল। এতিয়া গাড়ীখিনি কি কৰিব? বস্তুখিনি ৰেঞ্জ অফিচত পঠাই দিব? পঠাই দিম। মানুহ ধৰিছে নেকি? কোনো মানুহ ধৰা নাই। ঠিক আছে। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativpublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।